दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो लाइक होआखैबा लाइक होना होदो जुनि लाइक दिया ना लाइक दिबी एक्साइटेड दी जाबी नायहबे गोथौ PM नार्जारि हेल' होनदों हेल' थांखो ना माखो कमेन्ट खालामदो अननानै दसे सम थाना होदो जोंना हा जोंना 1500 जाबायना आंना 1500 दिनैसो 10 थारिख ना 1500 4000 थांनांगोन खामानिया आरो साननै जाबाय होनजायो दिनैसो बेथ' मालिकआसो होगोन नालाय मोनहोआखै गाव होगोन होनदों आरो हाजिराखौ सोंलायबावदोसो बेसेबां होयो होननानै सोरनिया हा आंना थिखिया थांलालै बेनिखायनो आं दानबायसो नाम्बारखौ थिख्रि बिबोनांनि दंमोन खोमालै दंमोन आंनाव थिख्रि बिबोनांनि दानजाखोना ना माखो माबा ओंख्रिया दै होबाय नामा ओइ माबा इयारफनसो मेथाइ दामोबा ओइ बिलाइ होब्रा थाइसे ओइलाय इसिनाव दं दा थाइनैयाव थाइसे होबानो जागोन थाइनैल'खासोथ' आरो 10 थाखानि ना 20 थाखानि जाखो सबाय बिमाया 20 बिराद लस जायो बिदि लाबा दालिखौसो बांसिन लाबोनांगौमोन नोङो दालिखौ लाबोआखै नोङो बिराद माबा थाङो बिराद फैसा थाङो दे सोर दंबो कमेन्ट खालामदो लाइक होआखैबा लाइक होना होदो दसे सम थाना होदो ब्लड जाव नोंसोर गोजांनायसो मोनो बेसेबां दे 100 लाबोदो ना मा होनदों सानै साथाम आइदै हेल'